खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 अक्ट'बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों अंकिलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां सान, जायखिजाया बिथिङावनो मुलाम्फा जानो हागौ नोंथाङा दिनै। वृष राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय गोथार सान, आनान गसाइनि सेराव आरज गाबोब्ला बोर मोननो हागौ नोंथाङा दिनै। मिथुन राशि। दिनै सानाय सुनाय सोमजिनो हागौ नोंथांनि देहायाव, देहाखौ सुखु गोजोन मोननाय नङा नोंथाङा दिनै। कर्कट राशि। मानिबा जाहोनाव सुखु गैयै जानो हागौ नोंथाङा दिनै, दुखुजों समखौ नागारहरनो हागौ नोंथाङा दिनै। सिंह राशि। मोजां खामानि मावनायनि जाहोनाव सुथुरफ्रा मेगन सानो हागौ नोंथाङा दिनै सांग्राङै थानाया मोजां। कन्या राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोरैनो गाज्रि, दिनैनि दिनाव नोंथाङा माबा मोनसे खहा जानो हागौ। तुला राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोरैनो मोजां जागोन, नोंथाङा दिनै गोजोनै थानो हागोन। वृश्चिक राशि। गोसोआव माखौबा लानानै दुखु जाबाय थागोन नोंथाङा दिनै, दुखुजोंनो समखौ बारहोहरगोन। धनु राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय गोथार सम, दिनै नोंथाङा इसोर सिबिनो गोसो जानो हागौ। मकर राशि। धोन दौलत आरजिनो हागौ नोंथाङा दिनै, बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जानो हागौ नोंथाङा दिनै। कुम्भ राशि। मानिबा जाहोनाव गोजोननाय गैयै जागोन नोंथाङा दिनै, गारबोनाय जाथायफोरखौ गोसोखांबाय थागोन। मीन राशि। देहाया जोबोरैनो लोरबां जागोन नोंथाङा दिनै, जानो लोंनो सुखु गोजोन मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो, नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।